तो हेलो लोगोफोर गुड आफ्टरनून टू यू लोगोफोर नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावलायबाय लोगोफोर तो लोगोफोर नोंथांमोना थांनायाव नायनानै एसेबाबो बुजिखाबाय जानांगौ जे आं मानि बागै भिडिअखौ बानायनो नागिरदों लोगोफोर तो नोंथांमोना एसे थांनायाव नायनानै एसेबाबो बुजिनो हाबाय नंगौना नङा लोगोफोर तो भिडिअखौ जोबजासिम नायबासो नोंथांमोना माने बुजिजोबगोन फुल डिटेल्स मोनगोन नङाबा नोंथांमोना माने बुजिजोबनाय नङा आरोना तो लोगोफोर बेखायनो माने नोंथांमोनखौ जेनेबा आंनि अडियेन्सफोरखौ नोंथांमोनखौ खावलायहरबाय आरोना जे भिडिअखौ जोबजासिम नायबासो नोंथांमोना माने बुजिजोबगोन आरोना तो मा पइन्ट दं मा पइन्ट गैया बेफोरखौ मोजाङै माने मिथिना लानांगौ नोंथांमोना बेखायनो नोंथांमोना बुजिनानै लानांगौ बेखायनो फुल नायजोब आरो भिडिअखौ तो लोगोफोर जाय मानसिया माने जाय हिन्जावसाया अनिलखौ माने केस होदोंमोन ना अनिलमोनखौ बे साब्रै मानसिफोरखौ बिसोरखौ केस होग्रा मानसिया दायो माने सासे सिख्लासा उन्दै सिख्लाबो नङा गथ'सो 13 बोसोरनि गथ'खौ माने दायो लानानै गायब आरोना माने माबासो दै लोगोफोर सन्देहसो बियो माने लांमारदोंबा नैबे हिन्जावखौ माने नोंथांमोना जेरावखियानो नुवा मानो बे होनाय कन्टेक्ट नाम्बाराव माने खोन्थाहर आरोना लोगोफोर तो बेखायनो नैबे हिन्जावसा जे 13 बोसोरनि गथ' बेखौ लांखारदों आरोना नोंथांमोनाथ' बयबो नुखाबाय जानो हागौ जे आं थाम्बनेइलावबो होदों आरो बेयावबो होदों नै फट'आव नोंथांमोना बे हिन्जावसाखौ नुदोंना बेखौ लांखारदों आरोना बै जाय दख'ना गाननाय हिन्जाव जेनेबा बे सासे हिन्जावा बे उत्तरा होननाय हिन्जावा उत्तरा बसुमतारी बियो लांखारदों जाहैबाय ना लोगोफोर तो बेखायनो नोंथांमोना जेरावखिया नुवा मानो बिसोर सानैखौ माने हमनानै दोनबानो जाबाय तो नोंथांमोनखौ खावलायहरबाय आरोना जों मानो होननानै बुङोबा बेलेग जाथिफ्रालाय जोंखौलाय अबाव हेफाजाब होनो नंगौना नङा जों बर' हेफाजाब होलायनांगौ आरोना तो नोंथांमोनखौ खावलायहरबाय आरोना बेखायनो माने नोंथांमोना अबावबाफोर नुयोबा जेन'बा जेरावखिया गैया मानो बेंगलर मुम्बाइ गुवाहाटी जिखुनु जा स्टेट ना तो नोंथांमोना नुयोबा खोन्थाहरबानो जाबाय आरोना तो नोंथांमोननिसिम खावलायहरनाय जाबाय जायफ्रानाखि आंनि भिडिअखौ नायदों नोंथांमोनखौ बयखौबो खावलायहरबाय जे नोंथांमोना अननानै नैबे सानै मानसिखौ खोन्थाहरबानो जाबाय आरोना तो नोंथांमोनखौ बयखौबो खावलायहरनाय जाबाय तो आइ बेग इउ अल गाइस नोंथांमोना माने जेरावखिया नुवा मानो नैबे हिन्जाव सानैखौ हमनानै हर आरोना तो नैबे हिन्जावा माने दायो बिराद गिदिर भुल गोरोन्थि मावदों होननानै आं सानो मानो होननानै बुङोबा बेयो गावनो केस होनानै दायो अबाव थांखो नंगौना नङा तो आरो बियो लोगोआव सासे हिन्जाव लाना खारदों बियो माने गावनोसो दाया जाबसिनजोबगोन आरोना जुदि बियो थाबैनो माने रायजो राजाफोरजों नुजाफैयाबा तो बियो माने लांजासिगोन आरोना पुलिसफोरजों आरो पुलिसफोरनि आखायाव दायो माने गोग्लैनांगौबा बिसोर जेल जानांगोन आरोना बे हिन्जावा तो बेखायनो जाय उत्तरा बसुमतारी नोंथांखौ खावलायनाय जाबाय नोंथाङा जेरावखि थाया मानो थाबैनो माने सारेन्डार जाफैदो पुलिसजों नङाबा नोंथांनि केसा माने बारा जागोन आरोना तो जाय हिन्जाव लांखारजादों बे न'खरनिफ्राय माने बिथांखौ केस होनाय जाबाय आरोना लोगोफोर FIR होनाय जाबाय तो बेखायनो माने दायो बे उत्तरा बिथांखौ नानि नोंथाङा माने थाबैनो माने लानानै फैफिनदो बे हिन्जावखौ जेन'बा जेरावखि थाया मानो बेंगलर मुम्बाइ नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायदोंबा नोंथाङा लानानै फैफिनदो नङाबा नोंथांनि थाखाय खैफोद जागोन आरोना तो नंगौना नङा लोगोफोर तो बे उत्तरा बसुमतारीया माने जेल जानांनो हागौ आरोना बियो माने लानानै फैफिनाबा तो FIR होबायना बेखौ दायो माने बियो केसखौथ' जेरैबाबो बियो कर्ट केस गानांसिगोन तो बेखायनो आं बे हिन्जावखौ माने खावलायो उत्तरा बसुमतारी नोंथाङा थाबैनो माने लाबोनानै होफैफिनदो नङाबा नोंथाङा माने खैफोद जागोन आरोना तो लोगोफोर नोंथांमोना जेरावखि नुवा मानो माने खोन्थाहरबानो जाबाय बे होनाय फन नाम्बाराव तो नोंथांखौ बयखौबो खावलायबाय आरोना लोगोफोर तो भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय नोंथांमोनखौ माने थेंक्स गिभिं होनो सानो आं
मानो होननानै बुङोबा थेंक्सबो होनो सानो लोगोफोर मानो होननानै बुङोबा नोंथांमोननि सापर्टआवसो आङो माने जौगागासिनो लोगोफोर थ' बेनो आरोना दिनैनि भिडिअ लोगोफोर आरो नैबे अनिल आरो दिलीप बिथांमोनखौ जायफ्रानाखि केस होदोंना बे हिन्जावा दायो माने सासे हिन्जाव लानानै खारदों आरोना गथ'सा हिन्जावखौ 13 बोसोरनि गथ'खौ थ' जोबोद दुखुनांथाव लोगोफोर थ' लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक शेयार साबस्क्राइब खालामदाबो लोगोफोर मानो होननानै बुङोबा नोंथांमोना शेयार खालामबासो बयबो नुगोन नङा नङा थ' बेंगलर मुम्बाइआव थाग्राफोर जायफ्रानाखि बर'फोर बिसोर गासिबो नुहैजोबनांगौ आरोना लोगोफोर शेयार खालामथारजोबो आरोना जोंनि बर' हारियाव मानो बेफोरबायदि गावजों गाव एना एनि जालायगासिनो ना थ' नोंथांमोनखौ माने खावलायहरनाय जाबाय बयखौबो थ' नोंथांमोना शेयार खालाम लाइक खालाम थ' थेंक इउ सो माच लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन बाय बाय सि इउ इन नेक्स्ट भिडिअ गाइस